सेराव फैयालासे बुरखाय हाया जायो फाग्ला आयराखि नों सना फिथर बिबार आंदि गेवलांबाय मोदोमफ्रुबाय बिखाया आंनि बाफै नों सिखिरि जाना जाफुंगोनां सोबनों बिदै नों अनोब्ला नाङा आंनो सना रुफा सोलो साजायनो नोंनि अननायजोंनो आङो साजायगोन जिउखौ आंनि अनगा सोरखौबा नों आरो दा अनसै नोंनि अनगा ओंथि गैया बे जिउआ अखाफोर नों आंनि जिउनि खोमसि अख्रांनि सान नों आंनि जिउनि सोरां होगिरि थैगोनाङै थै समसिम नोंखौ अननानै आंखौ नों थगायाथ' फांसिनि दौलें लाहोआथ' आंखौ नों मानोसो गाबो नोंखौ मोनाब्ला आंसो थैग्रोगोन गुस्थियाव दा बिलिर नों बेयाव थुयो सोलेरा उरायगोन फावसोरा बाराव दुबुदखाङो बिखाया हस्रिखावो जिउमाया सानफ्रोमनि रादाय खुद्रिनाय गुस्थियाव दा बिलिर नों बेयाव थुयो सोलेरा उरायगोन फावसोरा बाराव दुबुदखाङो बिखाया हस्रिखावो जिउमाया सानफ्रोमनि नोंनि अननाया सैथो गुथार गुसु दैमु जेराव गोजोम ना आङो गोजोननाय मोनो आं होबाय समाय सबांसा नोंखौ गोजोनै लाखिनो नोंनो जोबथा लोगोरि आंनि थागोन दा नों आंजों अराय दोंसे मालानि बिबार जाना थागोन आं नोंजों अराय दोंसे मालानि बिबार जाना हाय फ्रेंड्स आं इमानुएल खाख्लारि आं बिथराय ब्रह्म नोंथांमोना जोंनि भिडिअखौ नायनानै माबायदि मोनदों कमेन्ट खालाम शेयार खालाम आरो मोजां मोनदोंब्ला लाइक एन्ड साबस्क्राइब टु आवर चेनेल आरो लोगोसे बेल आइकनखौबो थुनो दाबाव दे गोजोन्थों